ओंखाम जानोसै नै ट्रेन सिङाव ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर आं जाहैबाय गोजौआव दं आरोना ओमफ्राय सनिया गाहायाव जागासिनो आरोना ट्रेन गोजौआव जानोसै आरोना नै दाउ बेदर ओमफ्राय नै ओंख्रिफ्रा दालि आसार दालि ओमफ्राय नैबे माथो लाब्रा खोमा नैबे नै सनियाना ना आरोना जाखांबाय आरोना नै जानो हाला बैखौ दोनसै आरोना इसका तो हो गया है देखो जाजोब्बाय खत्म खालि नै फानग्राफ्राबो देन्जारसो दा साम'सा जानोसै उन्दुनोसै मोनानि मेगि जानोसै ओंखाम जाला आरोना मेगि खालु खालु टेस्टि आरोना जि मोनलायलायो आरोना एबारना ट्रेन सिङावनो दाना आलदा जाबाय ओमफ्राय बिसास हादरबो मोनो ओमफ्राय गान्दुबो मोनखायो ओमफ्राय मोखां फुग्रा थावेलबो मोनखायो आरोना नै सान्देआबो जाबाय आरोना लोगोफोर गोथाव ने लोगोफोर नै फेनानै मैला नांजोब्बाय सानजाना ओमफ्राय नै मर्निंनि गुड मर्निं लोगोफोर नै दासो सिखारदों आरोना सानजाया ओमफ्राय नै मा हालोदाव दङ सानजाया नै जायब्रें हालोदाव दङ ओमफ्राय नै सानरायसो नै मा जायगा मोनफैखोथाय मिन्थियासै लोगोफोर नै मा हालोदाव दङ आरोना चिप्स बायदिसिना जाबाय टाइम पासनि ओमफ्राय पुरि जानोसै आरोना बिगल्स है हमारा बिगल्स चैनल है सफर में चलते रहते हैं यार हमसा kasih dia बिदियावसो साइज दंबावो मासनि माबायदि गोथाव नामा तामिलनाडु मोनबाय bihiran bihir mancan manci ribu manci ini kiarफोरा बिराद मानसि ओंखारबाय नै बाहायबो नर्थ इस्टनि गोजाजोब लोगोफोर ನಂಬರ್ ಬಂದಿರೋ ಗಾಡಿ ಮೈಸೂರಿಗೆ 7:45ಗೆ ಇವಾಗಿಲ್ಲ ಅದೇ ಮಂಗಳೂರು ಗಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟರೆ ಯಾವ ಗಾಡಿ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಮೆಜೆಸ್ಟಿಕ್ ಹೋಗಿ ಇವಾಗ ಗಾಡಿ ಇದೆಯಲ್ಲ 3 ಗಂಟೆಗೆ ಟಿಪ್ಪು Finally Bangalore. खुलि लाबाय नै माने बांसिन माल नालाय ओंखायनो माला बांसिन आगलान सते बिदो कितना मिले आइता चलो गासै सिरिजों मोनबाय माखासे बाबाय लिफ्टजों थांगासिनो नै Attention, while using escalator, climb the handrail. Please keep within your limits.
फाइनली समबेटी दूरी के पास क्या है नहीं है सर Finally ada Jwngna khole gunna Sing khela ba ma tara auto thang ya na ne kenya mau थांसै गारिखौ नांला Finally auto गाखोबाय ओमफ्राय दा गुर सानदु आरो ना जों गोजां बोथोराव बाय सानदु जालायबाय my god So bye okay Oh my god, full fast. चलना मम तेरे अल्लाह के कंफ्यूज पड़ेगा ಇಲ್ಲ Tamila. Tamil ले रूनो अल्लाह तेरे अन्ना के वो डर गया वो कारजों थांसैनै चिरां पाटनासिम फाइनाल सफैबाय चिरांगा पाटना हटेलाव माबा जानो नागिरदों आरोना फुंनिफ्रायनो जेबो जायाखै ओंखाम उखैनो हाला आरोना फुंनिफ्राय जेबो जायाखै दंग'दैया सेमथा जालायथारबाय नै बार' जानोसै बिरियानि बेंगलर बिरियानि वाव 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 जा गोबावजों खनसे ओरैनोबा बिरियानि जायो गोबथारसै जाबायनो चिकेन बिरियानि ओमफ्राय मामिया एग बिरियानि ओमफ्राय नेसनाबो एग बिरियानि Dio no. Zagatimba. Ada di sekolah. Finally, सफैबाय न'आव ओमफ्राय नोंथांमोनहा जों न'खौ नायनो हागोन आरो ना माबायदि हालोदाव जादों कैसा घर है भाई देखो हमारा घर कैसा हो गया पहला सिला जाजोब्बाय गैला नै जोब्बाय न'आ अयथासार सिस्टेम जाजोब्बाय जों गैया ना ओमफ्राय ओंखायनो बिदि जाजोब्बाय आरो ना ओमफ्राय माल माथायाव जब्र दं नै जायगाया हले एकदम लांदां मोनफैबाय आरो ना फैनानै एकदमबारे नै मा सिस्टेम जाजोब्बाय एकदम खारनायनि न' बायदि जाजोब्बाय ओमफ्राय गुफुंजोब्बाय ओमफ्राय आंना जेसिबियाबो नै गुफुंजोब्बाय बेलासियाव सफैबाय एसे ओमफ्राय न'नि सिङाव दिन्थिनां माबायदि ओमफ्राय जोंना रुमाथ' एक्सुवेलि लाइटआनो बायबाय जानो हागौ सिङाव खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय बे न'खौ दिन्थिनां नोंथांमोननि सिगाङाव माबायदि जाखो देखो नै औवा माबा दंफां होलायलायनायसो जाबाय आरोना नै बिदि जाजोब्बाय नै जायगाया अयथासार मा सिस्टेमनि बेबो गैबावला नै बेरानो बायबायसो लाखि लाखिखौ लोगो मोनफिनबाय